फैनानै लामायाव लाखिना नारेंखल बिदै लोंबाय आरो ना बरिया टेस्टिलै नै जुखाम लाबोबायसो नै बिथिं बेखौ लोंबाय थायोलै दारि गोलावफ्रासो मालाय बेफोराव बाग्लाजोबथारबाय जोंनाथ' बर'फ्रा खम बिदि फाननाया गोथाव नारेंखल बिदैया लोंनो माथो गवाखै ओमफ्राय लोगोफोर जा जायगायाव फैदों बे जायगायाव मोनफैबाय बिसनान्दी बालिसां नै बेयाव नायदो न'आ बेनो आरोना ओमफ्राय बेयाव दा मा बेमार नायो नोंसोरनि भिडिअ लास्टआव आं खोन्थागोन नायग्रोनानै ला बिदि आरो ओमफ्राय जोंहा नायजानानै बिदि आदा सनक दं बिथाङाबो नायजाखांबाय सिगां ओमफ्राय मादैमोन फैदों आरो नायजानो ओमफ्राय बिथिं आदै दं फिसाजोफ्रा नै बिथिं ओमफ्राय बिथिंजाय मनि बिमामोन आरो गिटारबो दं ओमफ्राय माने लोगोफोर दा भिडिअ लास्टआव आं नोंथांमोननो खोन्थागोन माने मा बेमारफोरखौ नायो माने गोबां मानसि जायो खिन्थु दिनै मानसिफ्रा एसे खम आरो दा फैगोनदां लासै लासैनो जों 7थासोआवनो ओंखारबोदोंमोन 10:30 मोनफैबाय आरो भिडिअ लास्टआव खोन्थागोन आं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेनिखायनो ভালো হাতে লাগে थायोनो मामा गोजानाव था माजोंनो हियो साइ माने इउटुबार मानोना ने के बছर मानसि 4 বছর 4 বছर ना नायखांबाय आरोना लोगोफोर दायो थांसै दे नायखांबाय आंबो लोगोफोर नायनानै दायो ओंखारबोबाय ओमफ्राय माने एसे प्रब्लेम दङ उदैयाव आहाबो दा बेखौ डाक्टारनाव आल्ट्रासाउन्ड खालामग्रोनांगोन खालामनायनि उनावसो मा रिजाल्ट ओंखारो बेनि उनाव माने फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आं आपडेट होनोसै आरो दायो बयबो नायखांजोब्बाय लोगोफोर फैनायफ्रा बिथिंजायनि माखासे फैबाय ओमफ्राय बिथिंनि न'नि बिमामोना एसे मोजां मोनदों दा स्र' मोनदों नायजानो माने गारियाव गाखोजोबसै रावना न' फारसे माने रावना होलांफिनसै गारियाव गाखोजोब्बाय गारियाव गाखोनोसै लोगोफोर ओंखामखौनो फैबाय फिसाजोबो फैदों आरो दा थांसै नै नैबे लामाजों लाखिबाय लोगोफोर फैनानै तेजपुर बारबाय ओंखाम जानोसै ओमफ्राय दा हटेल ब्रह्मपुत्रआव ओंखारनानै दं जों नै ओंखाम जानोसै आरो बेयाव हटेल ब्रह्मपुत्र मा होनो बेखौलाय डाइनासर हो बर'निसो नामा लामा खान्दाय गिदिर तेजपिया masih banyak tuh bisa. Apa nih ya? Berma bedok.
बेदर बोरमा बोरमा फानदों